रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायो आंनि फिसाया जेन मोनफैफिननो हायो आरो खबर मोननो हायो बेनि थाखाय आं सोरबाफोर नुदोंब्ला अन्नानै जेन बे नम्बराव खबर हरो आं बेखौनो मिजिं थिबाय बयनिसिमबो आं खुलुमहरबाय थांनाय बिस्थिबारे फुंनि समावनो बियो न'निफ्राय ओंखारदों जास्ट लंपेन्ट गांसे गानदों जुता गानदों गस्ला सार्ट गांसे जोमदों ओमफ्राय सायावहा मोनसे ट्रेक सुट गोबा गानदेरदों ओमफ्राय बियो फुंनि बेलावनो बियो न'निफ्राय ओंखारलांनानै बियो थांबाय बे बिस्थिबार दिन 26 तारिखमोन नै दिना बियो ओंखारलांदों 26 तारिखआवनो 26 तारिखनिफ्राय बियो थाङै थाङै प्राय मोनानि समाव रङिया स्टेसननिफ्राय बियो न' फारसे फन खालामहरदों बिदि फैसाफोर लुगैहरदों मा लुगैहरदों आरो आं रङियायाव दङ होननानै बे गावनो स्वीकार खालामदों आरो खोन्थाहरदों आरो बे अफार फ्लाइगाखौनो गाव स्टेपआव थानानै बियो न' फारसेबो फेसबुकजों दिन्थिहरदों बेखौ जों मिथिगौ ओमफ्राय बे बिस्थिबारे बे हरसे बे रङिया स्टेसनावनो थाबाय बियो गथ'आ बे आंनि सेथि गथ' बिनि मुङा देम्फु दैमारि बियो दायो लोगोआव थांदोंबाबो जेरैखि बहा थांगोन जों मिथिया जिखुनु बे ओंखारलांदों न'निफ्राय लोगोआव जेबो माने गांसेबो माने डकुमेन्टस लाङाखै बियो आधार कार्ड पान कार्ड जिखुनु भटार आइडि बेंक एकाउन्ट जेबो लाङाखै आखायाव जास्ट मबाइल गंसे लानानै थांदों बियो ओमफ्राय बियो रङियायावनो हरसे थाबाय जेसेबांखिनि थादों 10टा 11टासिम बे फन खालामदों रायलायदों बिनि उनाव शुक्रबार फैलायबाय 27 तारिख खालि फुङाव जेब्ला जों न'खरनिफ्राय फन खालामो अब्ला मबाइला सुइच अफ बिनि मबाइला सुइच अफ जाबाय आरो जों बिनि उनाव जों जेबो मिथिनो हायासै सुइच अफ जानायनि उनाव दसेनि 5 मिनिटसोनि उनाव दसे बिनि मबाइला रिंदों खिन्थु रिंदोंब्लाबो रिसिभ खालामासै बिनि उनाव बिदिनो थांबाय शुक्रबार बे सानसे थांबाय फैगोनदां होननानै न' फारसे नेबाय थाबाय लामा नायबाय थाबाय फैया सानसे माने फैयासै फैयैखाय आं न'निफ्राय सुनिबारे फुङाव 28 तारिख खालि फुङाव सुनिबारनि फुं मोनहैदों फुङाव थांबाय रङिया फारसे आं नागिरहैबाय रङिया स्टेसनफ्राव टाउनफ्राव ओरै नायलाय जेरैबो सोरगिदिं नायबाय हटेलफ्राव नायबाय हटेलफ्रावबो गैया जेराव नायबाय जेरावबो गैया बिनिफ्रायथ' आं नागिरै हैरान जाबाय मेंनानै आं दसे स्टेसनाव जिरायबाय बिनिफ्राय आं न' फारसे फैफिननो गोनां जाबाय न' फारसे फैनो जेब्ला आं ट्रेन गाखोयो 3टा बाजियाव आं ट्रेन गाखोदों न' फारसे फैफिननायनि बे ट्रेनखौ जेब्ला गाखोयो अब्ला बियो आंनिसिम मोनसे कल खालामबाय बाबा नों बहा दं आंखौ एसे गोरायै राव हरदों सोंदों अब्ला आं माथो हरबाय आं गामियाव दङ होननानै आं खोन्थाहरदों जेब्ला आं गामियाव दङ होननानै खोन्थाहरबा आं बेखौ सोंफिनबाय नों बहा दङ आङो ट्रेनाव दङ होनदों बियो बहा थांगोन होनना बुंबोला बियो बुंदों आं तामिलनाडुआव थांगोन आदसा तामिलनाडुआव थांगोन नों सोरजों थांदों गावनि लोगोफोरखौ खोन्थायासै बियो रङियानिफ्राय बियो थांनानै बियो गावनि लोगोफोरखौ खोन्थायासै बिनिफ्राय नोंहा मबाइलालाय होनना सोंबाय आं मबाइला गोमाबाय गैला अब्ला आं नोंनो दायो माबोरै फैसा सोना हरगोन नोंनो नांगौ जानाय फैसाखौ आं बोरै हरगोन आं बिदि बुंबाय बिदि बुंबोला फनखौ दाननायनि उनाव बे समाव दाननाय समाव बे 3टा 1-2 बिदि समय जाबायमोन आरो 27 तारिखनि सुनिबार दिन खालि बिनिफ्राय गैया दिनैसिम गैया जेबो खबर गैया रावनिबो जेबो फनबो फंसेबो गैया फन मोनसेबो गैया बेबायदि दिनै जों बिनि थाखाय जों दायो नागिरबाबो लामा नायबाबो जेबो मोननो गैयै फन नेबाबो फनबो मोननो हायि बिदि अबस्थायाव जोङो दायो नेनानै दङ बेखायनो दिनै नोंथांमोननिसिम खावलायहरनो इस्सा खालामदों बे गथ'नि जों फट'खौ होगोन आरो बे गथ'नि बिफा जिथु आंनि फन नम्बरखौ होगोन बे फन नम्बरखौ होनायनि गेजेरजों आं नोंथांमोननिफ्राय शेयार खालामनायखौ इस्सा खालामदों नोंथांमोनाबो जेरावबो खबर लानो हागोन आरो जेरावबो नागिरनो हागोन आं नोंथांमोननिफ्राय बिदि आसा खालामदों नोंथांमोना अननानै आंनि गथ'नि थाखाय जों गावजों गाव जाथि होननानै अननायनि गेजेरजों
बे खामानिखौ मावगोन आरो शेयार खालामगोन आं आसा आरो बिसास खालामदों उनावहा फन खालामफिनबोला बे मानसिया गैया बे ट्रेनावसो आंनिफ्राय लानानैसो कल खालामनाय होननानै बुंबाय आं फन खालामफिनब्ला बै सासे मुस्लिम मानसिया खोन्थादों बे मानसिया ट्रेनावनो आंखौ आंनि खाथियाव फैनानै आंनिफ्राय फनखौ बिनानै आं न'आव कल खालामनो आंहा फना गोमाबाय होननानै बिनायलाय बे बांगाला बेनो होदों जाहैबाय बे गावनो बुंना लादों आं मुस्लिम मानसिसो होनना खोन्थाना लाहरदों आरो बे बबेबा आधा रास्तायावनो ओंखारना थालांबाय खिन्थु बे मानसिया हले ट्रेनावनो थांदों बे बहा ओंखारहैदों बहा थांदों आंथ' जेबो मिथिया बे आंनि फन आंनियाव थाबाय बे मानसिया थार मानसि बहानिफ्राय फैनानै बहा थांदों आं बेखौ जेबो मिथिया बे रावखौ बियो आंनिसिम फोरमायहरो नोंथांमोना अननानै बबावबा नुसनबायोब्ला आंनिसिम कन्टेक्ट खालामनो हागोन आं फन नम्बरखौ बुंना होनि आंनि मुङा प्रेमचन्द दैमारि आरो गामि जाहैबाय उदालगुरिनि नैबे दैफांखुथि गामिनि प्रेमचन्द दैमारि आंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिनिफ्राय आंनि फन नम्बरा जाहैबाय 7399367854